आरो दायो बिथाङा जिफोर बाथ्राफोरखौ इउपिपिएलनि सायाव बानसावदों एबा सोंखारिदों, बियो मोनसेबो माने थार नङा, गासैबो नंखाय बाथ्राखौ बुंदों। आरो नंखाय बाथ्रा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामनो नागिरो, बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। सनितपुर बिश्वनाथआव बिथाङा मिटिं गानो थांदों, जि समाव सरकार दङमोन बिथाङा थाङाखिसै। बेवहाय 1 बिगाबो हा बिथांनि दिनाव फरेस्ट ओनसोलाव होनो हायाखैमोन। दायो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै हा हुनि जेंनाया जोब्बाय। सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा बड'लेण्डआव हाबनाय नङामोन होनना बुंदोंमोन, दिनै बड'लेण्डआव हाबबाय। बिजाथिखौ फोसावगोन थाबैनो। हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोद गिनानै दङ। बिथाङा जेब्ला 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै, बै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद गिदों। फार्स्ट गिदोंमोन जे बिथाङा गावनि दायफोरनि थाखाय माने साजा मोनगोन नामा, बिनि उनाव थाबाय। उनाव गिबाय बिथाङा जे जि सरकार सालायदों बेजोंथ' आं मोगा मोगि जानो हानाय नङा। दा नंखायनो 5 बोसोर बियो खेबसेबो एसेमब्लियाव फैयाखिसै। आरो बर' हारियाव बयनिख्रुइ लाजिनांथाव सासे दैदेनगिरि होनबा हाग्रामा महिलारि, जाय बिथाङा इलेकसन देरहानानै 5 बोसोर खेबसेबो एसेमब्लियाव फैयाखिसै। बिथाङा बिटिसिनि रायजो राजाफोरनि फारसे गावनि जि गोसो बेखौ दिन्थिदों जे बिथाङा जेबो साननाय गैया, अननाय गैया। आरो लोगोसे देबारगाव समस्थिनि रायजो राजाफोरनि फारसेबो बिथाङा जे जेबो साननाय गैया, अननाय गैया, बे बाथ्राखौ बिथाङा फोरमान होबाय एसेमब्लियाव 5 बोसोर फैयालासिनो थानानै। आरो दायो बिथाङा जिफोर बाथ्राफोरखौ इउपिपिएलनि सायाव बानसावदों एबा सोंखारिदों, बियो मोनसेबो माने थार नङा, गासैबो नंखाय बाथ्राखौ बुंदों। आरो नंखाय बाथ्रा बुंनानैनो बिथाङा राजखान्थि खालामनो नागिरो, बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। सनितपुर बिश्वनाथआव बिथाङा मिटिं गानो थांदों, जि समाव सरकार दङमोन बिथाङा थाङाखिसै। बेवहाय 1 बिगाबो हा बिथांनि दिनाव फरेस्ट ओनसोलाव होनो हायाखैमोन। दायो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै हा हुनि जेंनाया जोब्बाय। सनितपुर बिश्वनाथनि गामिफ्रा बड'लेण्डआव हाबनाय नङामोन होनना बुंदोंमोन, दिनै बड'लेण्डआव हाबबाय। दा बे जेंनाफोरखौ मोनसे मोनसे सुस्रांजानायखौ नुनानै बिथांमोना समखिदों, ओंखायनो राजखान्थि फारसे जानला मोनला खोथाफोरखौ बुंदों। नाथाय बेफोर बाथ्राखौ बुंनानै इउपिपिएलनि फारसे बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि जि अननाय आरो मोजां मोननाय दायो फैदों, बेखौ बिथांमोना मालाबा फिदिंफिननो हानाय नङा। आरो एबार इउपिपिएलआ बयनिख्रुइबो बांसिन मासि लानानै हारसिंनो सरकार दानो हानाय थासारियाव फैगासिनो दङ।